नैलाय रावबो लानानै होनोसै खिथानो हाजोब्बाय नै मोजां मोजांदोलै ने आयौ सोरबा हिन्जाव गोदानफोरनोसो जि समायखागोनलै हिन्जाव गोदान हेल' फ्रेन्ड वेलकाम टु माय एएस बसुमतारी इउटुब चेनेल आंनि एएस बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो आरो फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय नै आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो नै लोगोफोर जिया गैया गांनै गांथामल'थार नैबे पद्मनि नै बेफोर पद्मनि गोजा लोगोफोर आयु बे पद्मनि नङा फास्रा गोजा दे लोगोफोर नै बेखिनियानो लोगोफोरनि आं बेखौ खाबाय नै खागासिनो दायो बे फास्रा नङा दे लोगोफोर बिसोर गांनैया फास्रा नङा बिसोर गांनैयाहायो सलसो जोमग्रा नै बेनो लोगोफोर नै बेनो दख'ना गांसे दङ दा खिथागोन आं लोगोफोर नायनो हागोन दख'नाया गांसेल'सो नै जि खानायाव रावबो गैयैखाय हारसिं बरिं नांबाय आं लोगोफोर रावबो गैया लोगोबो गैया हासबेन्डबो गैया जियाबो गांनै गांथामल' ओंखायनो बरिं नांदों लोगोफोर बोथोराबो माने बोथोर खाराव माराव माने बोथोर सोलायसिगोन नालाय बैसागो फैसिगोन नालाय ओंखायनो खाराव माराव मोनदों आरो उरां फारां मोनलाबायोना लोगोफोर खुन्दुं जोब्बाय नै आं दायो खुन्दुं थुनना लानो लोगोफोर ससे नांबावगौ जादों ओइ अबाव ए खादों दाबो खाखाङा जोबसिगोन र' थारातारि खादों लांथारनांसिगौ गांबेसे दंबावो गांसेल'सै गांसे गांसेल' ओमफ्राय गांसे बैयो खानाय गोजा बैयो खाखांजोब्बाय ओमफ्राय दाहैनांगौ ना बाब मा मा गिदां दोनलै बिस्रा बेयो मा जि पद्मनि ना गरमानो जनो हाला माथो लोगोफोर बिराद गरम बालायलांबायसो गरम जाखागोन सान्दुंआ राबायबा हाबा जाखाबाय नामा बिसा जानो निदामसो बायदि सान्दुं गोसायाव ओमफ्राय दंबावो दा साफ्रेनोसै बिलाय ना जुलुम नै लोगोफोर हाजोब्बाय खानो बारा गैखाया नालाय नैलाय रावबो लानानै होनोसै खिथानो हाजोब्बाय नै बिराद मोजां मोजांदोलै ने आयौ सोरबा हिन्जाव गोदानफोरनोसो जि समायखागोनलै
हिन्जाव गोदानसो फसायबावबाय नामा? हिन्जाव गोदाननिफ्राय बिराद मोजां समायगोन नो बापरे बेखिनि आरो ने? औ बेखिनिल'सो जे गैखाया। ओमफ्राय नों खाबावदों आरो ना? बे गांसेया ओमफ्राय गैला। गोदोनिया बेनो जाथ'बाय। जाबाय। लोगोफोरनिया लांदो नै जि मोजां मोजां जिखा मालाय सोर फसन जाया जानो बेबायदि जिखौलाय। एसे मोजां मोजां जिखौ सोर फसन जाया जानोलै बायजोबनोसो लुगैखायो आंथ'। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बारा गोलाव खालामनाय जायासै। आङो बेलेगावबो थांनो गोनां जाबाय नै दसे थांनांसिगोन बिनि थाखायनो आं बारा गोलाव खालामनो हायासै लोगोफोर। आं बेयावनो दोनथ'नाय जासिगोन दिनैनि भिडिअखौ। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। दोनथ'बाय बेयावनो दिनै।